गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल गाड़ी वाला आया घर से कचरा एन्ट्रिखौ नुबाय दा साउथनि एक्टर जालांबायलै जोंना प्रकाश भाइया मा होनबावनो प्रकाश भाइया माने एकदम एन्ट्रिखौ हेभि हेभि मारिसै बारा गैला साउथ फिल्माव थांसिगोन बियो दे ओइ एबारखौ साइडआव दोन लाइक जक्सफोरखौ साइडआव दोन आरो सिरियास खोथायाव फैस्रानोसै दाबायदि समावहाय मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि सिटुएसनखौ जों जुदि नायोब्ला बिथांनि जि साननो हानाय रायजोनि थाखाय जे माखासे खामानि मावनांगौ बेबायदि साननो हानाय बेबो बिथांनियाव गैला बायदिखौ जों नुनो मोनदों। थ' प्रकाश नों होनदोंखि हाग्रामाया साननो रोङा बाट नोंनि प्रेजेन्ट गभर्नमेन्टआबो साननो रोंखाया दाबो मिथिगौ मालायखौ जाम्बा खालामगासिनो जोंनि गहपुरनि मानसिफोरखौ जाम्बा खालामगासिनो एसे आरजिनानै लानाय रां बहा पार्क बानायनांगौ बहा सुइमिं पुल बानायनांगौ बहा रेस्टुरेन्ट बानायनांगौ बेयावल' बिथाङा बेस्थ' नोंथांमोना नुनो मोनगोन आरो नों सम्पति आरजिनायनि खोथा बुंगासिनो राइट हा सम्पति आरजिनायनि खोथा एबा बिराद खामायबाय माबाय हाग्रामाखौ होनगासिनो राइट हाग्रामा सारखौ होनगासिनो नोङो नोंनिबो ओंखारगोन र' आं बुंगोन ना लासैनो बुंलांगोन बेखौहाय खोनासंबाय था एबा नायबायानो था भिडिअखौ अके बयबो आं लास्टआव बे पइन्टखौ लागोन बे आरजिनायनि खोथाखौ दायो आं माने बिनि रिप्लायल' होगोन फार्स्टआव फिसा रिप्लाइफोरखौ होगोन अके स' प्रकाश नों होनदों कि बिथाङा दिनै 3 बोसोरानो जासिगोन मानगोनां प्रमद बर' सारनि सरकार दैदेननाय इउ पिपल पार्टिनि सरकार दैदेननाय बिजेपि 3 इयार्स जाबाय बे दा इउ पिपल सरकारा 3 इयार्स जाबाय 3 इयार्सआव मा मावखो गहपुराव मा मावखो बेखौल' खोन्थालाय आंनो सिमानि खोथा फैयो सिमानि घन्टा मा जाखो माखौथ' बेखाराव बाख्नायबाय थायो नोंलाय प्रकाश नों एसे नोङो गहपुरखौबो नायदोब्रा ओरैनो नंखाय बाखाय फैफ्लानानै बेयावहाय जागोन सिमा बारायगोन घन्टा नोङो ओरैनो बेखाराव फैना बायनानै मोनगोन बागोन मा जायाना देखायनांगोनबो नोंखौलाय नोंथ' मा होनबावनो कुइसनथ' सोंनो हाखाया माने प्रेजेन्ट गभर्नमेन्टनाव एसे ओरै खालामना दोनखादोंबा नङा होमबा प्रकाश बिदिसो जादों नंबा दायो आगष्ट मासनि सिगां जागोन होननानै बुंदोंमोन बे सिमानि खोथाया बेखौ सोंदो प्रमद सारनाव प्रकाश दा सों मा जाखो दा लफायगासिनो नामा जोंखौ जुदि गहपुर हालामखौ माने बिराद लफायगासिनो नामा बेखौ मानो सोङा मा घन्टा नोङो हाग्रामाखौ मा खिथु नांबाय थाखो गिबिनि आइटि सेल्स दं बाल दं नोंलाय मा आइटि सेल्स नङा नामा प्रकाश खिथु अर नांथारो सोरबा माबा मोनसे बुंबानो अर नाङो आरे बयहाबो राइट्स दं बुंनो सोंनो प्रेजेन्ट गभर्नमेन्टनाव बेखौ एसे थाल ला जाम्बा आदुआ ओरैनो स्टाइलल' साउथ इन्डियानि स्टाइल मारिबाय थाबा जाया नुगासिनो पाब्लिकआबो नोंखौ सोरनि नोङो सोर साइड जानानै नों बखिगासिनो बेखौ नुगासिनो पाब्लिकआ मानो सोङाखै मानो मिटिं खालामफैयाखै बेवहाय खनसे फैनाय बायदि नोङो खोन्थाफैयाखै मानो माला जागोन मागोन सिमानि खोथाया आरो लफायनाय फैनो बादों नामा इयाव ना फैनो गिदों सिमानि खोथाखौनो दायो खोन्थाफैदोब्रा थाबनो नोङो माला जागोन ना एसे बुरजा सोला होबाय नामा सिरि थानायनि सिमाखौ सोंलालै बुंलालै आं भिडिअ बानायलालै बाख्नायो नङा होमबा एकदम गिदिर भिडिअ होनानै प्रकाश प्रमद सारा जेब्ला बुंगोन होमबाथाय बाख्नायसिगोन नायदो मा होनदों डोन्ट यू थिंक वी आर डम्प buddy do you think that Gopur people are dumb sorry communication skill ni professional teacher नोङो bro प्रकाश बादि नोङो professional skill communication skill नङा होमबा communication skill नि आग्ला जाम्बा मोनलाब्रा जोंखौहाय जुदि बे गहपुरनि मानसिफोरखौ जाम्बा सानखो ना माखो नोंलाय फैनानै लफायलाबायना थांबाय नामा नोंलाय मा दायो एमपि इलेक्सन खाथिखाय एकदमबारे सिमा बारायनाय खोथा फैसिगोन नामा एबा सिमानि खोथाखौ रायलायसिगोन नामा आरे जाम्बा सानदों नामा जोंखौ जों गहपुरनि मानसिखौ जाम्बा सानखो ना माखो नोंलाय सनितपुर आरो बिश्वनाथखौ लानानै नोङो राजनिति गेलेनो सानखो ना माखो प्रकाश भाइ आंनो खोन्थाथारलाय दे एकदम हसा खोथाखौ खोन्थादो
सनितपुर आरो बिश्वनाथखौ लानानै नोंसोर मा राजनिति गेलेगासिनो ना नोंनो राजनिति गेलेगासिनो बाक मा मानसि नोंलाय प्रकाश दायो फैदो लास्टआव रायलायगोन आं दहाय नोंसोरखौ होनदोंमोन ना नोंसोर फुल भिडिअ नायोबा लास्टआव आं माने बिनि इनकाम एबा अबेनिफ्राय सर्सेस बेफोरखौ एसे रायलायनि मा प्रकाश माथो क'क्राझारावहाय नोङो हा लानानै न' लुगासिनो लायनो इउटुबनि फैसा नाङा बियो मोनसे सानदों जोंखौहाय मोनसे सानदों इउटुबनि फैसा सानदों नामा बेखौ बिराद इउटुबा एकदमबारे नोंखौ स्पेसियेल होथारो नामा सोर नोङो प्रकाश नोङो बिराद गिदिर माबा नालाय एकदमबारे नों मा होनबावनो आं बुंथ'ला CEO नालाय लादोलै आसोल फैसाया हा लादो नों क'क्राझाराव नङा होमबा बिदि होननानै इउटुबाव होदोंना नोंनो मोनथिया सानदों नामा जोंखौलाय साला अके स' बिसिमल'सै आं बारा गोलाव खालामनो गोसो गैया भिडिअखौ आं मोदोमखौबो थिग मोनाखै स' लाभ इउ अल पिस आउट